मा खालामदों नों? साजिदों नै। मा खालामगोन बेखौलाय? एवजानोसै। दानो जागोन दा? दानो जागोन नों जानो हायो? हायो फुजानि। ए। दा फुजा होदों नालाय ओंखायनो बेयाव जानोसै आरो एसे एवनानै। फुजायावनो एम्फौ लाथाबो जालायो? मोनजायो जोंनिया बर'निया। दे जिरबाय था। दा मोनबा आंखौबो खबर हरबानो जाबाय। दे जागोन। मा खालामदों नों? मा खालामदों? माजों जागोन बेखौलाय? लाब्रा। गोदै जागोनदां ने? गोमो गोमो नुथारदों। बेगरा रागोन ना रायाखै? राबाय बेगरा। जोलै दोनजागोनदां?